जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला लोगोफोर दिनैहाय मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों एम मोगथां थांनाय मोनायावहाय एम मोगथांखौ निउसाव मोनदों मोनसे रादाबाव मोनदों बडलेण्ड माबा मोनसे रादाबाव मोनदों नायनानै थानो हायैनि आं खालामबावदों थ' बेखौ एम मोगथांखौ जाय मानसिया सिथारनो नागिरदों खालामनो नागिरदोंमोन बिथाङा गोजानाव था बेफोरबायदिनि फारसे सिन्थाखौ दाखालाम आरो बेल' नङा एनि फेक्शन एनडिएफबि नि जायखिजाया फेक्शन आरानो जा एसआनो जा पियानो जा बिदिखौ दासिन्था खालाम जाय सिथारनो नागिरग्रा एकदम मालाबाबो दासिन्था खालाम बिदिखौ सोरखौबा सिथारनो सोरखौबा मार्डार खालामनो एखेबारे गैया खालामनो हाया दा खालामथोन नोजोराबो बेजों दा थांथोन आं बेखौ गोख्रों बुंखायो जाय मानसिखौ एम मोगथाङा सिनायो होननानै बुंदों आं आसा खालामदों क'क्राझारनि डिपार्टमेन्टआ पुलिस डिपार्टमेन्ट बिथांमोना थाबैनो एरेस्ट खालामगोनखौ आं आसा खालामदों आरो थाबैनो खालामनांगौ बिखौ मानो होननानै बुङोबा जायनि नामाव एफआइआर होदों एम मोगथाङा बे मानसिखौ सिनायखायोबो होनना बुंदों बिनि थ्रुयैनो जेसेबां मानसि दङ हमनो हाजोबगोन आरो बिसोर थाबैनो एरेस्टबो जागोन ओंखायनो आयेननि गेजेरजों बिथांमोना साजायाखौ मोननांगौ आरो होखानांगौबो जाय मानसिया एक्स एनडिएफबि आं मोनसेल' आं सोरबा फेक्शनखौ लानानै बुङाखै दै एक्स एनडिएफबि नि सायावहाय सोरबाया गाज्रि नोजोर नुदोंबा खायद्रा खुयद्रा नोजोर होदोंबा बेखौ दा खालाम सिदा स्ट्रेट मेगना थां खायद्रा खुयद्रा बेखौ दा सान हेबिटा गाज्रि बियो आरोबाव जाय मानसिया सिथारनो नागिरग्रा बिदि मानसिया सब समय बिदिखौल' लुबैनो सिथारनोल' लुबैयो दै बिदिखौ सोरबा एनडिएफबिल' नङा पाब्लिकनि सायावबो नोजोर दाहो स्ट्रेटनो मेगना सिदा था खायद्रा खुयद्रा खायद्रा ओरै मोद्ला मोनसे सलिया दिनैनि दिनाव दिनैनि थारिखाव सलिया बिदिया सोरनिबा माबाया सलिनाय नङालै बाबुफोर आं हले सिदाखौ होनखायो एनडिएफबिनि सायावथ' मेगना फेरलेबसेबो नोजोर दाहोखा सोरखौबा सिथारनो बा माबा मोनसे खालामनो आयेननि गेजेरजों जोङो गसंगोन आरो जुदि आयेनाबो जुदि जेबो खालामनो हायाबा बिनि सायाव जों गोख्रों राहाखौबो लागोन मिथिबाय बिनि सायाव जोङो धर्नानि अनगायैबो बायदि रोखोमनि माबाखौबो जों लानो गोनां बाध्यताखौ जागोन एक्स एनडिएफबिफोरा ओंखायनो जायहा एम मोगथांखौ सिथारनो नागिरदोंमोन आं सिथारगोनखौसो होनखागोन सिथारनो नागिरदोंमोन बिथांमोना 6-7 जनसो जागोन होननानै बुंदों ओंखायनो गोजानाव था गोजानाव सिन्था खालाम बिदिखौ सिथारनो नागिरनाय एक्स एनडिएफबिफोरखौ बेनाव बिदि दङलै बिदिखौ दा सान सिदा खोथाखा होनखायो दा सान मालाबाबो सोरखौबा सासेखौ स्रोदै सिथारगोन बिदिखौ जानाय नङा आरो खालामनोबो होनो हानाय नङा दिनैहाय एम मोगथांखौ हादों गाबोन सोरखौबा लिडारखौ दांगोन बेखौ खालामनो होआ जों होसोब्लाबो जों हमनानै पुलिसनो गथायनानै होगोन सिदाखा बांद्राय थिरिबिरि गैया बावहाय सोरबाबो दल संगठन माबा माबि बिनि खोथा फैया बावहाय मिथिबाय बिथाङा इजों बेरायदोंमोनलै बिथाङा उमुगाव बेरायदों बेखौ एटेक खालामनांगौ बेखौ दा सानखाथार गाज्रि हुदा बेफोरो बेखौ साननानै लाब गैया दोन थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायजोबदोंबा मोजाङै नाय दाननानै नायनो नाङा आरो जाया नायनो बादों दा नायखा थंब्लेट नों बारहरनानै थांखा थ' आं बेखिनियावनो एम मोगथांनि सायाव बेखिनि बाथ्राखौ आं एसे बुंदों आं दुखु मोनदों एम मोगथांखौ जाया एटेक खालामनो नागिरदोंमोन आं दुखु मोनदों थ' आं देहायाबो बारा थिग नङा गोलाव खोथाबो होनलायलांला मैया फादाबारियाव थांदोंमोन देहा एसे गाज्रि जाबोदों हरनि 9टायाव दुगैना होननानै गगाबो मोनदों खोलाबजोबदों आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।